हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दायो लोगोफोर आं दायो रेडि जादों माबायाव थांनो थाखाय आरोना दा दिनै 24 फेब्रुवारि आरोना ओमफ्रायो जिथुनाखि झुमुर डान्स 8,000निबो बारा माने मोसागोन आरोना मानसिफ्रा 8,000निबो बारा नोंथांमोनाबो नुबाय थाखादों जानांगौ आरोना भिडिअफोरावहाय दायो ओमफ्राय दा आंबो नायनो थांनो थाखाय रेडि जादों लोगोफोर प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिबो फैगोन नालाय ओमफ्रायो बावनो नायनो थांनो थाखाय रेडि जादों आरोना नै ओंखारबाय ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोनबो एसे आङो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामसै आरोना जायफोरा फैयाखै नुफैयाखै नोंथांमोना नायदो आरोना दिनै 8,000निबो बारा मानसिफोर मोसानायखौ बेयाव थांनो थाखाय लोगोफोर टिकेट नांगौ नालाय नै टिकेट माने नैबे कार्डखौ लानांगौ आरोना इनभाइटेसन कार्ड बियो बेखौहाय सासे लोगोनिफ्राय मोनबाय आरोना नै ओमफ्राय दा बेखौ लानानैसो हाबनो मोनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दा नै मोनबाय बेखौ थांनोसै आरोना बिदिब्ला नै सनायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोन आंजों लोगोसे दायो नै मोनफैबाय आरोना ओरैबायदि मानसि बाप्पारे बाहेरावबो सिङावबो ओमफ्राय नै दायो हाबबोबाय आरोना ओरैबायदि मानसि जेने तेने उरखाव उरसि हाबलांबाय थानोसै नोंथांमोना सोरबाफोर मिन्थियोबा बियो गुवाहाटीनि सारुसजाइ स्टेडियामावहाय जादोंमोन आरो ओमफ्राय नै थांगासिनो दङ एसे सिङावहाय हाबलांनांदों नालाय गारिफोरबोथ' जेबो सोनो मोनखायाखै लामानिफ्रायनो जि गोजानावसो दोननानै थाबायलांनांदों आरोना खाथियावहाय दोननोनो मोनस्राखायाखै नायलांबाय थानोसै आरो हाबनो मोनगोन ना मोना हाबनो हागोन ना हाया जिरायनो जायगा मोनगोन ना मोना मानसियाथ' ओरैबायदि माने बांद्राय जाखाबाय नालाय बेनिखायनोथ' नै जेने तेने उरखा उरसि फैनानै हाबबोनो मोनबाय आरोना जि मानसि आनखि गसंनोबो जायगा गैलायलाय बहा आरोना जिरायनायाथ' गोजाननि बाथ्रा ओमफ्राय होमबाबो जि गसंनानै नायथाबहरलाबायथारदों आरोना पुरा गासैथिंबो फुल गोजाखार हनै नायदो मानसिफोरखौ ओरैबायदि माने कागजफोर बायदिसो नुलायदों आरोना हनै ओरैबायदि मानसि पुरा फुलखा गसंनोबो जायगा गैखायो ओमफ्राय उनावहाय जेने तेने जिरायनो मोनबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि जमथाब फैनाय थांनोसै होननानै आरोना ओमफ्राय उनाव ओंखारनोबो मोनखायासै नालाय होमबाबो जिरायनानै थाबाय थानांबाय उपाय गैया ओंखारनो हाया मानो हाया हाबना लानानै ओरैबायदि खस्थ' आरोना ओंखारबोनोनो हाखायासै थानांबाय जेने तेने जिरायनो मोनबाय आरो माने जै हाबना लाबाय ओमफ्राय ओंखारफिननो लामायानो गैखाला आरोना ओमफ्राय नै दायो बेवहाय प्रेक्टिस खालामबाय थादों आरोना माने मोनफैयाखै नालाय मदिजियाबो ओमफ्राय दा बेहायनो रेडि जानानै दंखाजोबो आरोना नेनानै दंखाजोबो सोरबाथ' एकथाफोरनिफ्रायनो जिरायना दंखायदों आरो माने मानसिफ्रा जायगा मोननाय नङा नालाय बेखायनो जि थाब फैनानैहाय नेबाय थानांदों ओमफ्राय नेयो एकथा दुइथानिफ्राय 7थायावसो फैखादों आरोना बेसेबा गोबाव मानसिफ्रा जै जिरायनानै ओंखारना लाबाबो हाबफिननो हाया नालाय आरो हाबफिननानैबो ओंखारफिननो हाया बेनिखायनो थाथाबबाय थादों मानसिफ्रा ओरैबायदि ज' थाबनानै थाबाय थादों आरोना ओमफ्राय नै फाइनालि बेसेबा गोबाव 7थायावसो फैबाय आरोना बिथाङा माने नरेन्द्र मदिया ओमफ्राय नै फिल्डआवहाय दायो गिदिंदों ओमफ्राय जों थानायथिंबो मोनफैसिगोन आरोना हनै फैगासिनो दङ बिथांनि थाखायनो गासैबो नेनानै दंजोबोमोन नालाय ओमफ्राय फाइनालि नै सफैबाय बिथाङा कारी घाम माटी में गिराई के रेशन आटा छाल और छाल पुंजा निमक चापाने खाए के हमने के आसाम मनाई ये समय रहे हमने के दुखे रहे आज समय के संगे हमने बदलती दुनिया के आगे जे लोग हमने के कला कृषि के श्रीलंका कराई देखे आही रकम ये सरकार के सहयोग में और असम के मेरे भाइयों एवं बहनों सोबई के अमार जोहार और भाई मोहन साहब तुम्हारे की खबर अपना लोग अटाई के मोर आंतरिक लोग जो नाइसू
दासो थांनो मोनसिगोन नै 3टासोनिफ्रायनो फैदोंमोन आरोना जोंबो जायगा मोननाय नङा हाबनो हानाय नङा होननानै थाब फैखादोंमोन नालाय ओमफ्राय दासो ओंखारनो मोनबाय गेटखौनो खेवनानै होखायाखै रावबो ओंखारनो मोनखायाखैमोन आरोना बिसोर थाङागौमानि स' बेसेबांखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ